finish cái này khăm lại lẳng bái sự nhé ra này nó lá đi đưa này hay đây जों मा सावदों माथो कालारफ्रानो माबोरैबा डिस कालारसो मोनलाय लांबाय जों ना माबागासिनो दे गोदा खामसिगोनलै बिजाव जाले आथिं बेदर संगासिनो नै बेदरालाय मा बयलार बेदर आलुनि बेदर मस्लानि बेदर फैद' नायनोबा जानबा लाइभआव फैनानै जाफै इसे आयौ मारै जाख'नासैया थैस्रानोसैलै मोजां संदो थाव गैयिफ्राव बेनोथ' जाबायलै बेरला बेरलु बजोबो लुन्दायबावाखैसो लदा खामबावाखैसो ai mama सोर लदा खामबावगोन दालाय लाय आं खामबासो माहा दोङो ना बिगुर गारग्रा ओइ थिंसायाव नायलाय बबे थिंसा एलाय अखौ लुन्दायना होलाय दे लुन्दायना होसलाय आं गोसो खिथिबावदो आरो मबेयाव नोंखौ खिथियाखै गैया माथो ओइ खनाखैनो नायहा खोलाहा बखना खोलाहा जाथारा बियो हायथुथु मोनहागोन बियो आङो मोनहाबायलै पार्टि दङ पार्टि मिसेसर मानसियानो मोजां नै आंखौ फिथा गुन्दै लदादों खुबैनोनो गैला फिथा सावनाय मा सावनाय दे होना हो लागौ बिलाहिया हाबाय लदा खामदो हाखाया र' जेबो गोरान जादों दोहैबो ना हमनायमोन नै खायसेखौ सायना दोनबाय बेयो नास्रै माथो दै ना सायनायालाय युखुमावसो गैला रावबो गैला फोराननासो लांगोन ना मागोन नोंसोरलाय गोथाव जानोसै दोनहैयो नै गोदोर बालिगावखौलाय मालाथो सारगोन आरोलाय बालिगावनियालाय बे फुख्रिजोंना सासेबोला मावनाङा मा बिलान्जेन बासे दैयाव हाबनानै होनानै बुदो ट्रेक्टर एस भिलेज इसां गोदोर ना होनहरदों माबाया फामेना ओलै इसे गोदोर ना जानबा फै पार्टि दोङो पार्टि दं
गावआ फैयाथ' जोंहानाव जोंहानाव फैबासो मोनजागौमोन दा र' नायबावनोबा नोंहा सुखेखो नै होखादों दाननाया गोसोआव दंब्रा आं हाय गोदानाव लाबोनाया आं बेनो जात्रा मोनजाजेनदों बेबायदि नाखौ सान्दा नाखौनो सिनायफेरामोन बे लैखलाहानि हायनायानो जात्रा हाय हाय खरा गोमोरबाय आंनिया बेदराव माबा होबाय नोङो आब'आ रावबोआनो गैया दां दिनैयो माबा प्रग्रामावसो थांजोबदों खोमा हाय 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 एनथाब नासि एवनाय जानोबा जोंना मानो गोसोआनो सानलायथारो एसे सोलानो मोनाब्ला दुन्दिया गोरलैजों गांजेमा बाथोन नाफाम गोरलैजों उद बेदरजों खांख्राइ बाथोन जायो आं गन्थं गोदोलायनाय दानखाङाखै दाबो दानखांगोन र' बेसेबां गाहामावगोन नोंखौ दानदोब्रा नामोन जापान खावै बेरसिगोनलै मानसिया धुब्ला धुब बेरबाथाय सेस जायो आं गन्थं गोदोलायनाय अनासो आं सावनाया गोथाव जामारदोंलै जानो जानबाय आं सुया आंखौ मोखां सुया मा जाखो लांथां सोर बे बुस्थुखौ दायो माबादों सायखादो इदों दे आखिखादों मानो सायखादो दे गोदानायखौ नायनोसै ए आब' इखौ माबा लायदो दे गोदादो खै पिस खामगोन जानबा फै जोंहानाव सोर ना जायो सोर ना जाया बुंदायलाय थैगोन माथो आङो थैहोनाङाब्रा दोखैनो आं नोंखौ आं ना हमनायखौ होनायमोन दा लाइभआवहाय नोंसो होआखैबा मालाय मानसिफ्रा नायगौमोन दा औ आब'आ ना हमनो रोंमारसै होनना सानदोंमोन बाजैया होननानै
बाजैया नाबो हमनो रोंगौ माथो होननानै जागौमोन ओइ नोंनियाबोथाय बिखौल' गिब्रु होननायनोसै ला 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 दे जालाय 야, 뭐 좀 빨리. 천재 나하고 사대. बोरि गोरानावबो ना मोनो होनदों जिमिया बोरि गोरानसो माथो नायदोंलाय वाट्सएपआव दै आं होना लानायखौ बोरि गोरानावबो ना मोनो माथो होनदों आरो दैयानो गैया बयलार बेदरखौ जानानै होनांगौमोन 뭔가 맛있네. 나가면 아마 그랬냐? 오 하는 바 있는 어? 그러게야 뭔가. 바튼 40미니트쯤로서 하긴 하야 그거 가능하는 봐 사등 लों는 가시라 배 नंथारादां गाइखेर लकेल बिथिं ओंखाम संना दोनबाय दै आं हमनाय सिंगिया दोङो आरो अरा गोमोरबायलै आंनिया लावलाय अरखौ एसे हरलाय 여기 뭐나 뭐나 Thấy bà thân 산에봐 산에봐 생각만 하는 거야 이게 미찬이 비에 삽래야 không rẻ nó cũng đã 라니 근데 보일러비들 하고 싶은 거 라니 잠깐만 아무것도 안 되는 거 아니지 왜? 언니 진짜 좀 배. 나든 빌라히든 संनायखौ खिथिनो मोननांगौमोन गाबखांलायजासे नेव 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 जाबायदां बेदरा बेदरखौ जाफिनो दा बसै 40 मिनिटसोल'सो जोंहा आलासि दङ आलासि र' दायो नुगोन आलासिखौ नायनोबा मा? 다섯 네 खुसी खुसी ओइ थिनाय था 네 मा आसु मैला सानो मैलाबा जायालै ओरैनो गुरजाव गुरजि थाबाबो मेकआप लानायसो सिखावनोसै मानसियानो गुफुरबालाय मेकआप लानायखौनो होनजागोन दा मैया नोंसो बावलायबाय माथो इउटुबार आंखौ नायनो नागिरनायनो इउटुबार होननानै खिथिखालाय उन्दुनायखौनो खिथि होबावनायसो बेबायदि नोंजों जफानाय लोगोआ माहासो नायनो आं साबसक्राइब खालामखानायसो दे जाबावलायो सोरथो होननाय आरो साबसक्राइब खामा होननाया बेनो होननाय
दै खोमथाया नायदेरै इउटुबजोंहाय बारा एसां खेलायालै आं देरै माहा इउटुबजों खेलायनो पाबजि गेलेग्रा मानसियानो पाबजिया मोहैनिसोबा बेनोसै दा पाबजिया मोहैनि गाज्रि पाबजि गेले गेलेनोथ' मानसिफोरा हामा जाजोब्बाय दा बेन जाबाय मोजांसो जाबाय सेरदो जाथारसै गोसो होनानै आखाइ सुनायाव सुखादो आखाइ सुनायावनो साफा खालामखादोब्रा सा फुदुंनो सोर सायबावनो सायला इसां गोजोना सायखानानैलाय जालाना नांगौबा गाबोनफोर जागोन सानसेयावनो जाना लाखाजोबनो गाहामा गाबोनफोरसो बोरलाबायगोन फाग्लि बायदि मा जागोन मा थागोन मा लोंगोन बेदर मोननायनिबा हामगौमोनदां ना मोननायनिबा हामगौमोनदां बाथोन देनो ना गोरान मोननायनिबा हामगौमोनदां होननानै जागोन खामानो मन'बाबो हाबनाय नङा अ इसां गोदोर जोंदों नाखा गेसबो गैया गेसबो जोब्बाय अदाबावनो होथारदों खस्थ' बनाबो खस्थ' जोंबाथाय जोंबाय जोंद्रायो बिरबाय माइलुसदो भिडिअ खालामदों हा खोनबायावनो एसां केजि मोनबाय रोसि लालाय माला हांगोन नों अबे दोहैनि आं हमनाया कमेन्ट हरदो कमेन्ट दाना लाइभसो डाइरेक्ट अनलाइन नायो बेदरा फाजा बेलाहिजों नारेंजों खालामसै हैसो जायासैलै बेलाहि सुलायसैबा थावबो गैखालालै सोर सिनदों खेनिखौलाय गैलालै जाबायदां क्लिप ओइ जों खिथि खोनासिननायखौ आमाय जाब्लामोनखौ नोंसा इन्दिखौ माबानो नागिरदों आं
गोखासो मोनजादों र' ना अनासिखौ सावखांजोबसिगोन सावखांजोबबाथाय सिन्था गैला होजोबखानोसो लुगैबायलां खावफैसो मोनबाथ' होजोबखासिगोनसो जोंहानि आलासिखौ नायनोबा र' बेखौ सावखांथारसिगोन बनाबो आंनाव जायाखैलै माथो हायनोनो रोंला आंबोलाय मा जाथारखो सोर सिनदों खानायखौ सिननांगौ सिनजानो मुलुगलाय सावगारि बुस्राय जाखाना जानाय गोनां गैया गैया लाइभआवनो थावबानो गैया रावबो गैथाराहाय रावबो गैथारा हा मायो गोथाव गोथाव मोनामदों लाबोलाय दै नाखानायनो इखौ दै आं हमनायखौ माहाय सायबायनो ओइलाय सान्दुंआव दोनदोंनो बिथिं लाबो बे बिलाहिखौ आं हमनाया बा बेदों संसै बिलाहिदों आज का खाना खाओ पियो मजा करो जोर लगा के खाओ किसी को भी मत देखना खाने के समय में 6 months खाओ 6 months मारे हम सो जाओ रोसि जोबजोबबाबो
दोनथ'नोसैलै लाइटखौ नाङा दोनथ'नोसै दा उनाव होसिगोनब्रा जानाय लोंनाय हरनायफोरखौ सर्ट भिडिअ खालामनोसै रानि बिमाखौ नुवाखैलै नुवा आया आंखौ होमारबाय मानो नोङो आयु होनगोन आरो रानि बिमाया नै नाय बिलाहि हानायखौसो होदों गैयाहाय दा फैस्रायाखै रावबोआनो होगोनब्रा सर्ट भिडिअ जासिगोन ना जाबाय दिरि जाबायलै खैथांथांसो मोनजायो लकेल ना साहाखौ नों फुदुंलाय नोंसो गोथाव फुदुंनो रोङो थांबाबो हरदां फुंखा साहा फुदुंनो देलायखौ अनासिखौ दोनथ' आंनिया अनासिया मोनबा टेन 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 जानोसै अनासिखौहाय बेयावनो दोनसै दा नै धुनिया हादा फुदुंनानै सासेया सानो जोबनाय हाबाय बिरबायलाय माथो सङो ओइ सान्द्रिखौ माहाय गोजानाव निह बिदि खाबायलां लाइ बायदि गैजोबासो गोथाव जायो आं साखिनायग्रोनोसै मालाय खुरलायथिंलाय बरियाहै बयलारा गोथावथार ओइ आंनि मोखांखौ दाखोन्थै ओइ आइ संख्रिखौ हरलाय जाथारालै फ्रायाबो मा बुंलाबायो साखिनायनायसै आं खामि सिंफ्राबो जाथारालै जोंहानिया गोथावथार हालाय बुरबाय नों जाफैला आं बुस्राला बुस्राखा आं जानायखौ खिथियालै गोथावा माबा नाखौ संसै गैला जाबाय जाखांबाय
माथो हानथा आलासि बिलाय बिलाइदोंनाबो रुसादो रुनांगौसो बुंखाबाय आङो दोनाबो बुंखाबाय आं रुगोनसो सेरनानै सिजुब जुब संनानैसै नै जावाइ हायदों जोंहा जावाइनो संना जाहोनोसै बेखौ आरो दा मोनाव जानोसै दे बुंना हो ना सिंगिबो दोङो नास्राय दोङो आरो ग्रास क्राबबो दोङो लगाय मोनदेर संनानै बिजामादैनो खर' जागोनदां बाजैया जाहोजोबनोसै खर' जानो गाबोनसो संना होनांगौ खर'खौ सोरबाय जागोन दे जायालै जा मोदोमखौनो होना खर'खौल' हो सेर खाना लानो माबा सेरलादो सेरलानानै संदो जायो रोखिना जायो बेखौनो रुनायसो बारा जायो होमबालाय माबानोसै बेलासिखौ सेरनानै इखौ एवलानानै दै साहा फुदुंगोन र' जानोसै ओइ होमबालाय दिनै सोरबा जागोन बेखौनो जानो खफ्रिनिबो जानो हागोन फानलुआ खाथ्रा जाबायलै जायोना जाया ना मोनफैगोन जोंहा फख्रि गुरबा